खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' हारिनि सासे इउटुबारा दिनै गावखौनो गोरोन्थिखौ सिमान जानायाव दिनै देरहासार जानो हादों आरो लोगोसे आं नैबेखौनो दिनै फरायसा समाव माब्रै लोगो बानायो नैबेनि सायाव आं फंनैसो बुंनायाव जाहाथे आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला बर' हारिनि गेजेराव निमाहा बियो आरो जायफोर दिनै फरायसाफोरनि माखासे लोगोखौ माब्रै गुबुन जायगाफ्राव हरखाब लोगो हाजार हाजार सानथ्र' हायै लोगो बानायो बेखौनो आं दिनै आंनि खुगानि माखासे बुंनाय रावफ्राव गोरोन्थि जायोबा आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। आं दिनै सासे बर'नि इउटुबारा गावनि माखासे भिडिअ बानायनायाव गावखौनो गोरोन्थि साननानै दिनै सिमान जानायनि उनाव जाय दिनै कमप्लेनारा जाय भिडिअ बानायगिरिजों सावरायलायनायजों बर'जों बर' माखासे कनसिडार होलायनांगोन आरो जाय दिनै सोरखौबा दिनै सासपेक्टआव सोरखौबा भिडिअ बानायनाय बेफोरनिफ्राय माखासे गावजों गाव सांग्रां जायाब्ला बेफोरबायदिखौ जुदि सोरबा थोननायावनो सोरबा भिडिअ बानायोब्ला हारिनि गेजेराव माखासे गाज्रि जानायनि लामा थायो। बेनि थाखायनो दिनै बर' इउटुबारफ्राबो सांग्रां जानाया मोजां। सोरबा बैखौ बुंबानो सोरबाया बैखौ बायदिसिना खुगाजों गाज्रि बुंनानै भिडिअ बानाय होननानै बुंबानो बानायनांगौ बे नङा। बेनि थाखायनो भिडिअ बानायनायनि सिगां माखासे खोथाफोरखौ सानलायनाया मोजां। बेनि थाखायनो आं खावलायो दिनै बे बेंज्लाय फंबाया जेरैबायदि गावखौनो सासे दायनिगिरि बायदि साननानै जाय दिनै कमप्लेनारजों सावरायलायनायजों दिनै गोरोबलायनाय कमप्लेनार आरो भिडिअ बानायग्रा बर' हारिनि गेजेराव खौसेनि दिनै माखासे बान्दोखौ सावरायलायोबा दिनै गोरोन्थिनि सायाव जिखुनु जाया समावनो भुल खामानि मावोब्ला गावखौनो दायखौ स्वीकार जायोब्ला जायफोर दिनै सोरखौबा माबा मोनसे बुंफ्लाङोबा सावरायलायोबा माखासे थासारिफ्रा मोजां जायो बर' हारिनि गेजेराव। जों दिनै नुदों बे बेंज्लाय आरो जाय दिनै भिडिअ बानायजानाय फंबाय बिसोर सानैनि सायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे गोजोननाय हरो आरो लोगोसे बर' हारिनि गेजेराव गिबिसिन दिनै गावनि माखासे गोरोन्थिखौ दिनै सिखार जानानै दिनै गोरोबलायनायखौ बर' इउटुबारफोरनि दिनै माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ दिनै बिदि गोरोन्थिफोरखौ सिखार जायोब्ला अराय देरहासार जायो बेखौ फोरमायदों। बेनि थाखायनो आङो बेंज्लाय फंबायखौबो हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय हरो आरो जाय दिनै फंबायाबो बर' इउटुबारफोरनि माखासे बुजिस्लाबनो हायैयाव भिडिअ बानायनायनि सायाव दिनै कनसिडार बायदि दिनै सावरायलायनायजों हारिजों हारि कनसिडार होदों बेनि सायाव आङो बे फंबायनि सायावबो हाजासे गोजोननाय हरो। उननि समाव बिसोर सानैनि गोरोबलायनायानो बर' हारिनि गेजेराव माखासे समफ्राव दिनै गोजोन थासारिखौ लाबोयो। लोगोसे आं दिनै फरायसाफोरनि माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों। गुबुन जायगायाव थांनानै फरायो गुबुन दिनै गिदिर दिनै कलेजफ्राव फरायो नाथाय दिनै सोरबा बिमा बिफाया साख्रि मावनानै साख्रिनि दरमा थोआ दाहार साहार लानानै माखासे सम्पति फाननानै फोरोङो। नाथाय बे फोरोंनायाव माखासे मिजिं थायो आरो लोगोसे सोरनिबा न'खराव दिनै हाजिरा थुजिरा मावनानै सोरबा दिनै दाहार सुहार लानानै सम्पति फाननानै दिनै गुबुन जायगायाव गथ'फोरखौ फोरोंनो थिनहरो। बे समाव दिनै बुंनांगोन बिमा बिफाफोरनि साननाया गथ' गथायफोरनि सायाव बुंस' हायै मिजिं थायो। बे बुंस' हायै मिजिङाव दिनै जायफोरखौ जों दिनै नुयो हरखाबै हाजार लोगो बानायो गुबुन जायगायाव थांनानै सानथ्र'हायै लोगो दिनै फन हरोब्ला सोरनावबा सोङोब्ला बेबो आंनि लोगो नै लोगोआ फन हरदों बोरै हरखाबै फरायसा टाइमाव लोगोखौ सानथ्र'हायै लोगो जायो। नाथाय जों दिनै बेखौनो बुंनांगोन जायफ्रा दिनै मोजां गथ'फ्रा फरायो बिथांमोनना लोगोफ्रा खम जायो आरो बिथांमोननि माखासे बेरायनाय सेरायनायफ्रा खम जायो फनफोर हरलायनाया खम जायो। बेनि थाखायनो आं खावलायो जायफोर दिनै बिमा बिफाया बेसेबांबा नुहुरस'नो हायै रुगुं गैयै मिजिं थायो बे मिजिंखौ दिनै
गावनि बिमा बिफाया दरमाफोरखौ हाख'वा माखासे दिनै मिजिंखौ सुफुंनो थाखाय दिनै गुबुन जायगाफ्राव सोलोंथाइ लानो थाखाय हरो। बे समाव दिनै बिमा बिफानि रां हरनायखौ दिनै गावनि लोगोफोरजों अबेबा पार्टि खालायनाय, अबेबा दिनै रां रुफाजों गुबुन जायगाफ्राव बेरायनाय, दिनै सोरबा लोगोफोरजों लोंनाय जानायखौसो मुखुब खालामो। बेफोरबायदि गथ'फ्रा मा जायो? लोगोफ्रा हाजार जायो। आरो जायफोर बिमा बिफानि अननाय, बिमा बिफानि माखासे दिनै थांखिफोरखौ जाफुंसारनो थाखाय जाय गथ'फ्रा गोसो होयो, जाय गथ'फ्रा दिनै सात्रफ्रा दिनै बिमा बिफानि गोसोआव दोरफो हाजिरा थुजिरा मावनानै सोरबाया खस्थ' मस्थ' हाजिरा मुजिरा सोरनावबा एसेबाबो हेफाजाब बिनानै दिनै सोलोंथाइखौ लाथारनांगौ बिमा बिफानि साननायखौ जाफुंसार होनो थाखाय जायफोर नाजायो, बेबायदि गथ'फ्रा मा जायो? लोगोफ्रा खम जायो। माबोरै खम जायो? सात्रफ्रा लेखा फरायनांगौ आरो जायफ्रा दिनै मबाइलखौ दिनै गोसो होआलासिनो गावनि फरायनाय माखासे थांखिखौ जाय मानसिया आगान सुरो आरो जायफोर बिमा बिफाफोरनि अननायखौ अराय जाफुंसारनो थाखाय गोसोआव साननाय थायो, अबेबा लामा थाबायोबा दिनै बिजाब फरायाबाबो माखासे दिनै कुइसन एन्सारखौ मुखास्थ' लालाङो। बेबायदि गथ'फ्रा लोगोफ्रा खम जायो। बेनि थाखायनो आं खावलायो जायफोर सात्रफोरनि सायाव आं फंनैसो राव बुंदों, जाहाथे सात्रफ्रा आंखौ बे आंनि चेनेलाव नायनानै जाहाथे गाज्रि मोना आरो उननि समाव आंनि बे माखासे बुंनाय रावखौ सोलों आरो लानांगौ बे नङा। माखासे आं दिनै नुबाय थानाय बे बोथोराव जेरैबायदि सोलिदों नैबेखौसो आं बुंदों। बेनि थाखायनो बर' हारिनि गेजेराव जायफोर बिमा बिफाया मिजिं दङ, जायफोर दिनै बिमा बिफाया नाजाथाब दिनै फोरोंनो आगान सुरदों, बेनि थाखाय आं जाफुंनांगौ होननानै आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। आरो जाय दिनै सात्रफ्रा आंनि बुंनायखौ गोरोन्थि सानोब्ला बर' हारिनि हिसाबै, बर' रावै बुंनाय हिसाबै आंखौ गोरोन्थिनिफ्राय निमाहा होगोन होननानै आं मिजिंथियो। मानो होनोब्ला दिनै जोंबो दिनै फरायसाफोरनि सायावनो मिजिं दं। बर' हारिया उननि समाव मोजां फरायनानै दिनै आन्दालनखौ अराय सम दिनै हरसेखावनो गोनां जाबाय थायो। बिनि थाखायनो जायफोर फरायसाफ्रा उननि समाव फरायनानै जाहाथे माखासे गोजौ थाखोआव बाहागो लानानै बर'फ्रा मोजां उननि समाव मावफुंसारनो हायो, बिनि थाखायनो सात्रफोरनि सायाव माखासे बर' रायजो राजाफ्रा मिजिं थायो। बिनि थाखायनो आं बेखौनो खावलायो, जोबथारनायाव बर' इउटुबारफ्रा दिनै गावनि गोरोन्थिखौ सिखार जायोब्ला देरहासार जानो हायो। बेखौनो दिनै बर' हारिनि दिनै इउटुबारफोरनि गेजेराव दिनै जाय दिनै कमप्लेनार, जाय दिनै गावनि गोरोन्थिखौ रुजुननानै नंगौ होननानै जुदि गनायोब्ला देरहासार जानो हायो। बेखौनो अराय सम आं बिदियैनो बर' हारिनि गेजेराव अराय सम गोरोबलायनाय थाथों। आरो जायफोर दिनै फरायसाफ्रा गुबुन जायगाफ्राव थांनानै दिनै सानथ्रुहायै लोगो जायो, माबोरै लोगो जायो? बे निसा आरो माखासे पार्टि खालायनाय, गावनि बिमा बिफानि रांखौ जाहा दिनै लोङै जायै गारनाय, बेफोरबायदि गथ'नाव दिनै लोगोआ जोबा। बिनि थाखायनो बिमा बिफाफोरनि रां रुफा गारनायखौ जाहाथे फैमाल खालामा, बिनि थाखाय आङो बयनिसिमबो मिजिंथिनानै बर' हारिनि फरायसाफ्रा अराय हारिनि थाखाय बिमा बिफाफोरनि दिनै साननायफोरखौ जाफुंहोयो। बिनि थाखायनो आं बयनिसिमबो मिजिंथिनाय थायो।